बेनो ककाया दैया नायनो हागोन थांनानै जोबोद दै बारजुमदों आरोना एकदम नोंथांमोना माइकआव खोनागोन ना खोनायाखै नालागे ना हागोन नालागे अके आंनो सौफैबाय कोका पिकनिक स्पटआव बे दैखौनो होनो कोका पिकनिक स्पट स' नोंथांमोना नायनो हागोन बे भिडिअनि गेजेरजों जोबोद मोजां मोजां देखायलांगोन आङो बे कोकायाव मा मा दं मा मा गैया दा नायनो हागोन नैबे कोका नै नाय नोंथांमोना जोबोद दै बारजुमदों ओरैजाय नासा हमलायलायदों मालाय स' मोनथिथ'वा दा मा देखायलांनो हागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नायनो हागोन नै सिख्लाया मा साफायदों मा साफायगोन आरो बेल' नङा मेरला दं ब्लगनि गेजेरजों नोंथांमोना नायलांबाय थाबानो नुलांजोबगोन फारियै स' नायनो हागोन जोबोद मानसि अ माय गड स' फारि नायलांबाय थागोन नोंथांमोना ब्लगखौ वेलकाम बैक बेनो जाहैबाय कोका दैयाव फैदों आरोना दिनै नायनो जोबोद माने इन्टारेस्टिं नुदों नोंथांमोना देखायलांजोबगोन चारिय'फाले एकदम माने कोकायाव मा मा दं मा मा गैया गासैबो नोंथांमोना नुनो मोनगोन नैबे जाबाय कोका आरोना एन्ड हिल्स आरो ओमफ्राय कार्बि आंलं सिमा बर्डाराव गोलैयो बे दैया जाबाय ओमफ्राय नायनो हागोन नोंथांमोना नैबे जोबोद मोजां माने दै बाज्रुमगासिनो दङ ओरैजाय एकदम माने जोबोद मोजां ओमफ्राय ओरै फारसेनिबो माने एन्ड हिल्स गोलैयो गासै आप लोग हाय हम टीपू से आ रहे हैं। टीपू से ना एकदम बढ़िया मैं भी लाइन से आ रहा हूँ मैं बढ़िया ना थैंक यू तो आगे बताना अरे जोबोद माने जागासिनो लोंगासिनो फारसेनिफ्राय ओमफ्राय बेनोसै आरोना रेडी हो गया क्या बढ़िया कहाँ से आप लोग कहाँ से आसाम कहाँ से बढ़िया गुजरात से ना ठीक है मैं लांगेन जो ठीक है ना Oh my god, लोगोफोर मोनदोंमोन जोबोदनो बेनो दैया नै नायनो हागोन जोबोद मोजां आरोना मोनसे दैया गोथांजों लोगोसे माने जोबोद दाहारावबो दं दैया नायनो हागोन थांनानै आवगायावथ' ओरैजाय नोंथांमोना दहाय देखायखाबाय दिबोल दिम थायो आरोना बेनिफ्राय माने ओरैजाय फैनानैसो नैबे अन्थाइनिफ्राय बारजुम माने बे बुस्थुआ नै बिदि माने जाफैयो आरोना थ' दा नोंथाङा नायनो हागोन नै गासिबो दैया बिदिनो माने जोबोद माने गोथां दैया माने बारजुमनाय लोगो ओरैजाय बेयाव गोलैनानै ना दैया माने गोथां जाहैजोबो आरोना बे नावजों गाखोनानै ओरै फारसेथिं माने थांनो ट्राइ खालामगोन बाट दा मा जायो नायो खिन्थु दा एक्जेक्टथ' दा मोनथिथ'वा थांनो हागोन ना हाया खिन्थु बेखायनो ट्राइ खालामगोन आरोना गासैखौबो दा बेनो जाहैबाय आरोना कोका बोटिंग किमान पार 50 टका पार करिब पारे ना एपिने आगत যাব পাৰে নৰে পাৰিব না দুজন ড্ৰাইভাৰ পাৰন দুমলি कोका सारिय'फाले दैखौ नोंथांमोना नुनो मोन्दों गासिबो दै ओरैबायदि मोजां बोहैदों दैया ओमफ्राय दा नायनो हागोन आं दा बटिं खालामनो नेगासिनो दङ ओरैजाय फैगासिनो दं जोंनि नावा ओमफ्राय दा माने बै गंसेसो आरो नैबे नङा खिन्थु बै गंसेसो आरोना माने नावा जोंना सारिय'फाले दै ओमफ्राय दा माने आं बटिं खालामगोन मारै एक्सपिरियेन्स मोनो नोंथांमोना खोन्थालांगोन नोंथांमोना नायबाय थाबानो भिडिअखौ
दा फाइनालि रेडि जाबाय बोटिं खालाम नै गानखाबाय माने मा होनो मिथिया आरोना दै माने दुगैनो थाखाय थ' गानखाना लाबाय दा आं बोटिं खालामनो थांगासिनो दं बेयाव अ माय गड आं फार्स्ट टाइम गाखोगोन बोटिं दादा बायद' केनेका एक्सप्रेस केनेका दादा बायद' स' बिदिनो बिथांमोना माने ओंखारबोबाय गाखोनानै बोटिं खालामखांनानै स' एबार माने जोंनि फालासै आरोना बोटिं खालामनोसै जोङो स' दा बेनो आरो बिथांमोनाथ' मा होनो कमेन्ट पास खालामासै लाजिनानै स' दा जों बोटिं खालामसै चलो बढ़िया चलो से हाय बोटिं नायनो हागोन नै दैया ओरैजाय जोबोद मोजां बारजुमदों ओरैजाय एकदम माने मा होनो आरो माने बुंनो नाङा माने खुगानिफ्राय जेबो रावानो गैला आरोना ओरैबायदि बारजुमदों दैया एकदम थापास बारजुमदों आरो दाउ ना बिरनो माने मानाय बायदि ओमफ्राय नायनो हागोन ओरैजाय जोंना दाइभार दाखोना हागोन ससमासो गानबावो ओरैबायदि स्टाइलाव आरोना मा बुंनो फाल्टुलै ओरैबायदि माने बोटिं मास्टार माने बोटिं दाइभाराव नुफेराखैमोन आं जे माने ससमा गाननानै माने बोटिं खालामनाय अ माय गड स फानि मेन सिख्लाफ्रा खिन्थु आंथिं नाहरथाराखै माने आं बांद्राय हेन्डसम जाबायना स' बेखायनो माने सिख्लाफ्रा आंथिं नाहरथारला माने अ माय गड मासलि नायनो हागोन ओरैजाय दै बारजुमगासिनो दं जोबोद मोजाङै एकदम माने मा होनबावनो आरोना खोथायानो गैया लाइक माने बुंनो थाङो खबर नाखै ओरैजाय नायनो हागोन नोंथांमोना एकदम दै बारजुमगासिनो दं जोबोद मोजाङै आरोना एक्सपिरियेन्स केनेका बायद'সকল एक्सपिरियेन्स केनेका बरिया ना एकदम बरिया एकदम बेस्ट আগতো নোৱাৰে না আগতো নালাগে না আগতো নালাগে দেখা লাগি আছে উঠনি পৰা মই কোৱা নাই दे दादा माने ब्र'टु लांगोन मोर अरुणाचल दिनै ककायाव फैनानै लोगो मोनबाय कार्बि सिख्लाफोर आरोना जोबोद साइसथार नायनो एकदम बर' बाबु रायज्लायनोबो रोंजोबो आरोना बिथांमोना ज' इन्टारेस्टिं नांदों मायाखैबो ओरैजाय जोंनि गेदेरा नायलाय फन माबायदि ओइ हा सोरनो हा हेल' बोरै आंखोलालाय मोजांसोना स' बेफोरबायदिनो दैनि सायाव नावनि सायाव आं गाखोनानै बेरायनानै जोबोद माने मोजां मोनबाय नोंथांमोना मारै मोनदों भिडिअ नायनानै कमेन्ट खालामना यार कमेन्ट खालामना प्लिज नाव ड्राइभार आरो बिथांमोन आंनि लोगोफोरखौबो आं बाय होबाय आरो लोगोसे एगेन बाय दा आं नावनिफ्राय ओंखारनानै गोजौ हाजो गोजौ गाखोबाय आरोना नोंथांमोना दैखौ माने एकदम गोजौनिफ्राय देखायगोन माने ओइ नुदोंना ओइ नुबायना बेनिफ्रायनो दैया माने ओरैबायदि बाज्रुमो अ माय गड नायनो हागोन फै लांनि नोंथांमोनखौ लांथारनि दानिया नायदोना दैखौ नाय जोबोद गोथां आरो लोगोसे अ माय गड अ माय गड मा बुंबावनो खुनु रावानो गैला बुंनो सिरियासलि नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरलाय नोंथांमोना बे दैखौ नुनानै माबायदि गोसोआव फिल जादों स' प्लिज आरो नोंथांमोना ओरै नाहरदो हनै जोबोद खुवलि माने मा होनो दै बारजुमनायानो माने उखुन्दै बायदि ओंखारजोबदों आरोना ओमफ्राय दा मा बुंबावनो आरो ओरैजाय गोजौआव सानलाइट दं ओमफ्राय ओरैजाय नायनो हागोन नै ओरैजाय सिख्लाफोरा जोबोद सेल्फि लादों अ माय गड आंबो थांफानानै लाहैफानो मोननायबा फट' बिदिबा जों थांसै बेयाव बेनो ककाया दैया नायनो हागोन थांनानै जोबोद दै बारजुमदों आरोना दा नोंथांमोना माइकआव खोनागोना खोनायाखै आं बार मोनथिया थेवबो माने जि हायो रायलायगासिनो दं आरोना बेनो ककाया नायनो हागोन नै जोबोद गोजोमबाय ओरै गोजोमबाय दैया गोलैयो माने गावजों जायगायाव गोलैयो ओरैजाय स' बेनो कका
Koka เนี่ย Koka These skies have a different light. Why noise that keeps me up at night? I can't help but think back to you. I wish that I could find a face that I would recognize. I replay the memory of you. It's been hard